गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो बे समावहाय नोंथांमोननो गोजोननायखौ साफ्रोमनोबो जासिहरनाय जाबाय आरो दिनै बेजों लोगोसे आं नोंथांमोननो मोनसे बिबार बारि देखायनो सानदों। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा लांफैनो हागोन आरोखि। आं मालिकनि कन्टेक्ट नाम्बारबो होगोन। होमबा जायहा भिडिअखौ इन्टारेस्टेड बिबार बारि नायनो नोंथांमोना नायलांफानो हासिगोन आरोखि। होमबा नायलांदिनि। बे जायगायाव बिबार नायनो फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना सोरबा बायनो गोसो जायोबा आरो बायनो लुबैदोंबा फैनो हागोन आरोखि। नैबे अन्थाइबारि अर्किड गार्डेन आरोखि ना। दा जोङो सिङाव हाबनानै नायनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नैबेजों आरोखि लामाया नै गेट मारि थेनानै दोनो साबिया नै माने मालिक फैनानै दंफैयो आरोखि बेवहाय। जों दा थांनानै नायनि। नै बेवहाय नै बिबार आरोखि ना बेबायदि बिराद मोजां नुयो बिबारखौ नै बिराद बरिया। बायोबा बायफैनो हागोन आरोखि लांनो फैयोबा। बेखौ फानजोबो गासिबो बिबारखौ दै। लांफैयोबा लांफै। मालिकनि कन्टेक्ट नाम्बार होना होगोन आङो, कन्टेक्ट खालामना लांफैबानो जाबाय बिबारखौ फसायोबा आरोखि ना। बेहाय गासिबो दंजोबो नै बेलाय बेवहाय। ओमफ्राय बै नुहुरनाया सिया बेवहाय मा मा बिबार दङ नायलांगोन आरोखि। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जायहा नायनो इन्टारेस्टेड बिबार बागान आरोखि ना नै बिराद बरिया। बैजों नायबावनि जे जोङो नैबेलाय नै बिराद मोजां मोजां। बेबा मा बिबार होनोथाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आं मिथिया आरोखि ना बिबारनि नामखौ, थेवब्लाबो नोंथांमोननो देखायबाय आङो। बे जायगायाव नै बेबायदिबो गासिबो फानजोबो आरोखि ना। नै जायगाया नैबे आरोखि ना। नै बेहाय फैनानै लांफैनो हागोन। आं सिगांबो भिडिअ होखांखाबाय आरो दिनैबो होबावबाय आरोखि ना। नै जों थांनि बै सिङाव दै। नायलांबाय था लोगोफोर, नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ। बेलायनो बिराद बरिया बिबारा, बेखौ फानजोबो आरोखि। नै माथो
बायदों नामा बेखौ लादों औ लादों बेसेबां मोनसेयावलाय मोनसेयाव दामा मिलायथ'वाखैनो ए दाम मिलायथ'वाखै औ औ दे नैबे फुलि आरोखि ना सोरबा लांफैयोबा लांफैनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बार होना होगोन गोबां मानसिफोर लांफैयो बेवहाय बिराद मानसि लांफैयो आरोखि ना गासैबो जेखौ नांगौ नोंथांमोननो लांफैनो हागोन आरोखि नैबाव फुलि खालामजोबनाय नै नुहुरखाबायना माने सोरबा सोरबा आन्दायनो हागौ बेयो चिरां जिल्लायाव दङ दै चिरां जिल्ला आरोखि ना अन्थाइबारि गामि जेखिजाया आं नाम्बारखौ होना होगोन कन्टेक्ट नाम्बारखौ जोंहा नै मालिकआ बेनो आरोखि बे बिबारनि मालिकआ नै हरै नायबावनि नङा होमबा औ बे सिङाव नायनि जोङो मा मा बिबार दङ बाब गुवारथारथ' ने नै गाहायावबो बेबायदि फुलि खालामनानै दोननाय जायो आरोखि ना नोंथांमोननो मा मा बिबार नांगौ नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन मालिकजों रायज्लायनानै दा आङो दामखौ सोंनाय जानाय नङा जेखिजाया नोंथांमोना जुदि लांफैनो गोसो दङबा आं मालिकनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन आरोखि नै बेखौबा मा होनो बिराद गुवारथार नैबेलाय नै सिङावबो बेबायदि दंजोबो दै फुलि आरोखि बेयो फुलि खालामनानै दोननाय नै ओरै गासिबो थमब्लेटजोब आरोखि ना बे एखे बिबारानो नै बिसोर लांनो फैदों आरोखि ना लांनो बिराद गुवार नै बेबा मा मा बिबारथाय बेखौ मा होनो आदा बे बिबारनि नामा औ बे फिमब्रिथाम दे हा फिमब्रिथाम ए फिमब्रिथाम औ औ औ माने दालायानो थाङो नामा बेलाय दालायानो थाङो आदसा दे ओमफ्राय जों दस्राजों नायलांबावनो दे लोगोफोर नोंथांमोना जुदि बिबार बायनो गोसो दङबा लांफैनो हागोन मालिकजों रायज्लायनानै नैबे एरियायानो आं लकेसनखौ देखायहरबाय नोंथांमोना नुबानो सिनायखागोन आरोखि ना नैबे लकेसन नैबेवहाय आरोखि गोबां मानसिफोर फैना लांफैयो गोजान गोजान मानसिनिफ्राय फैयो आरोखि नै बिबारा बिराद बरिया नुयोना बेखौ बरियाथार भिउस बरिया मोजां नै दा लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला जेखिजाया नोंथांमोना बिबारखौ बायनो गोसो दङबा लांफैनो हासिगोन आरो आं भिडिअखौ दोनथ'सिगोन आरोखि ना बयनिसिमबो गोजोन्थों आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन होमबा भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना नुलांखाबाय आं देखायहरखाबाय नोंथांमोना जेखिजाया नोंथांमोना नांगौबानो लांफैनो हागोन मालिकआ जेब्लायबो फ्रिखा आरोखि ना जेब्ला लांफैयो होमबानो मोनगोन आरोखि कन्टेक्ट खालामलायदो लांफैदो जुदि बिबारफोरखौ मोजां मोनोबा आरोखि ना जेखिजाया भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर बयनिसिमबो गोजोन्थों